गथ'या तो आंनि जे बिल पुलिस बिल अब 1984-94 साल इ पवित्र हाउस तिसा जागै प्रश्न का अप्रमाण परीक्षा का 97 तब रिजल्ट उंगियाको आमते मा तंता 97 ऑलरेडी बिल पुट अप उंगै ऑलरेडी 97 गवर्नर एसेंट थायै नुं परीक्षा पास हियर इमासे यूनिवर्सिटी तक पर्यंत बीए पास सर्टिफिकेट सिरियाबु अंते मा तंगा सोरो 10 दिन लगातार खाइना हेंकै जों पहिला 3 दिन खाइका लास्ट डिसेम्बर 17 20 21 ताबुक जों डाक्टी रिक्रुट खाइना नि बागै एक लगे 3 बाइटा 7 दिन कंटिन्यू जों 7-8 दिन खाइका 10 दिन थांगामोन आं मुसुमानिखाय 2023 नि असेंबली इलेक्शन नि सिगां जों इ पुलिस न एक बेटेलियन 2 बेटेलियन रिक्रुट खायै इलेक्शन नि सामुंग नांथुंताब्र आफाय से मुसुंगले आबो कंकाय स्वानि लाथा देउं सिलाइ कइग्लाकना आरो पुरि सिजागो आं नमानिका 587 टा विलेज कमिटी हिंकाय एकटा विलेज कमिटी ओ जों 2 बाय पूरण खलाके 1174 से फायो जेरै 2 बेटालियन से काय बले 1200 उन्नान हिंकाय ता किसान नांगो जैसे क्लेपना जों 2 बेटालियन खलायै फाइनाल साल 44 टा जुना 44 टा साब जुना 8 टा जुना पीयू बिल्डिंग निनि काउंसिल चेयरमैन नि गेट और वो चिनि मेन बिल्डिंग लगो विभिन्न पीडब्ल्यूडी ऑफिस लगो चनि खांगाय आगरतलानि एएमसीओ आगरतला म्युनिसिपल काउंसिल राथा करी मुंसा करी अबैधभावे खास लेनो न तांहिनसे उनको तंगारो एमटीएफ म्युनिसिपलिटी टास्क फोर्स आबो मुगैसे गांतिनो नि बेरानो नगै मा तंब्ला किरिजाक माने ड्रेस थुपकासे सेहारा नरको मुं थाङो आवन बगैना आंखान मुसुंमानि आबनो दाक्ति फाइनाल वाति क्लाइमानि जून जुलाई नि सकांसे रिक्रुटमेंट खलायै आबनो सामुं थेपाना मुजुं सुका अरवो नुगो जे पुलिस नि कांस्टेबल सुंनामानि अ बरक रगनो एडीसी प्रशासन ने बरनो कंट्रोल खाइनाय ना राज्यनि पुलिस अफिसर दे कंट्रोल खाइनाय इंकाय सुं बुइनो दो सारि बुइ जे खाइमान तो खलायका सुंताबो अरनि मेन बिल्डिंग न जिनि कांस्टेबल रगनो कंट्रोल खाइना जाखलायै